खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरग्रोनाय थाबाय आं दिनै रेडि जानानै भिडिअखौ बानायदों एक्चुअली आं दिनै बाथौ थानसालियाव थांनो ओंखारदों दिल्लीनि बाथौ थानसालियाथ' दिल्लीनि बड'लेण्ड भवनावनो दङ दिनै काति गासा फोरबो फालिगोन बोसोरफ्रोमबो फालियो नालाय ओमफ्राय एबारबो फालिगोन बेयावनो आं थांनो ओंखारदों ओमफ्राय आर'जबो जागोन बिदिब्ला आं थांनानै नोंथांमोनखौ ओजोंहाय लोगो मोनसिगोन मिलि सफैबाय लोगोफोर बिराद गोजान न'निफ्राय 1.5 घन्टायानो लादों एसे गोजान नालाय फैनानै टाइम लायो दा ओंखारलांनोसै बाहेराव ओमफ्राय आंनि लोगो सासे नेनानै दङ बेग लादों फ्रुट्स लाबोदों फुजानि थाखाय दा ओंखारलांग्रोनोसै ओजों थांना लोगो मोनलायसिगोन आं दा बाथौ थानसालियाव सफैबाय ओमफ्राय बाथौखौ दौरिआबो सफैग्रोबाय नालाय ओमफ्राय गासिबो सफैबायानो बे बाथौखौ साजायगासिनो दा दा फिरफिलाखौ बिरहोनोसै बिरहोगोन बिथां दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरिया बिथाङानो बुंदों मैदेरा गाबो अदाल गुदियाव मानसि गिदिर गाबो अरायनो आफा बोराइ बाथौनि सेराव हे गिरि आफा बोराइ बाथौ जों सोरजिगिरि फालिगिरि जोंबो आफा
दा फुजायाबो जोब्बाय आर'जआबो जोब्बाय ओमफ्राय दा प्रसाद जानोसै ओमफ्राय मानसिफ्रा एसे खम आरो वर्किं डे नालाय गासिबो फैजोबनो हायाखै खाथि गासानि प्रसाद नैया जोंनिया माने मा होनना बुङो बेखौ पनिर पनिर काटार प्रसाद जाखांना दा सानजौफुनि लान्च जानायनि लाहार फाहार खालामदों मानो होनबा मानसिफ्रा बयबो गोजानाव थायो नालाय ओमफ्राय जोबनायावनो एसे गोबाव जायो ओंखायनो जों गासिबो सानबाय बिदिनो लान्चखौनो जानानै गासिबो मोखां नायलायलाय मोजांबो मोनो नालाय बेनिखायनो दा लान्चखौ रेडि खालामगासिनो खायसे संहोगासिनो खायसेया मैगं हागासिनो बेबायदि आरो लान्चआ रेडि दा बयबो जागासिनो दा लान्चखौ ओमफ्राय जाखांना थाब एसे गोजान नालाय थाब थांनांगौ जायो बिदियैनो काति गासा फोरबो फालिनाया जोबनानै थांबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन